दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय मोनसे गोजोनथाव खौरां। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रबिबारखालि ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनाय बादियै एडीआरनि ब्रैथि खोलोबनि मासिनि फिथाइखौ फैगौ 15 अक्ट'बर खालारखालि थामहिनबा बुधबारखालि फोसावनाय जासिगोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव फोसावनानै होनाय बायदिब्ला अक्ट'बर दाननि गेजेराव 35,000 लाइमोन हौवा हिन्जावफोरा साख्रिखौ मोननो हागोन आरो फैगौ 5 बोसोरनि गेजेराव हादोरसानि गुबुन गुबुन सोरखारि बिफानफोराव थिसननायनि बिथांखि लाबावनाय जादों। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रिया ससियेल मिडियानि गेजेरजों हादोरसानि थागिबिफोरखौ फोरबोनि समाव बरपेटानि दोरोङारि पताका दारिमिनखौ फोथांनानै लाखिनो थाखायबो खावलायहरदों आरो बिथाङा बुंबावदों दि फैबाय थानाय दिवालीनि समाव जायगानि फालांगिरिफोरखौ जायगायारि पताकाफोर गावनो थाखाय थुलुंगा होनांगौ। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि उनाव माखासे सुबुंफोरा एबा आफादफोरा सिरि सिरि दिवाली फालिनो खावलायनायनि बेलायाव गिबि मन्त्रिया बे बाथ्राखौ मख'दों। भारतनि शेरी सिंहआ मिस्ट्रेस इउनिभार्स 2025नि बिमुं मोननो हादों, जाय हादोरनि गिबिसिन देरहानाय जानो हादों। मिस्ट्रेस इउनिभार्सनि 48थि एडिशनखौ फिलिपिन्सनि मनिला ग्रेन्ड अकादायाव खुंनाय जादोंमोन, जेराव मुलुगनि 120 थान्दैफ्रा क्राउननि थाखाय बादायलायदोंमोन। मख'नो गोनांदि शेरी सिंहआ मिस्ट्रेस इउनिभार्स 2025नि बिमुं देरहानो हानानै जारिमिन सोरजिनो हादों आरो बिथांजोआनो गिबिसिन भारतारि आइजो होनना सुलुङाव मिथिहोदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। बेरगाव जौमा फरायसालिमानि इंराजि बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसर पुष्पा नार्जारिया हरखाबै जिउ गोमादों। अदालगुरि जिल्ला डिमाकुसि दख'रा एबसुनि आफादगिरि लबराम बर'नि आंगो अनजालि बिसि पुष्पा नार्जारिया जिएमसीएच थामहिनबा गुवाहाटीनि जिएमसीएचआव देहा फाहामथाय लाबाय थानाय समावनो हरखाबै जिउ गोमायो। रुंसारि पुष्पा नार्जारिया बेरगाव जौमा फरायसालिमानि इंराजि बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसर महरै खामानि मावगासिनो दंमोन होनना मिथि मोन्दों। जों मिथिगौ भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जानानै थांखांनायनि उनाव पाकिस्ताननि थासारिया मोजां नङा, जेराव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जाबाय थानाय समनि गेजेरावबो पाकिस्ताननि थासारिया मोजां नङामोन। गोबां समफोरावनो पाकिस्तानाव गावजों गाव दाङाबाजि रैखाथि हान्जा आरो पाकिस्तानी उदखारिफोरनि गेजेराव गिख्रंथाव गाग्लोबलायनाय जाथाय, बमा बेफ्रुनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो सा 58 पाकिस्तानी रौनियाफोरखौ गावथारनो हानायनि दाबि दैखांदों। तालिबानआ आफगानिस्तान फारसेनिफ्राय बुंदों दि दुरान लाइनआव गुलि गावलायनाय जाथायाव सा 58 पाकिस्तानी रौनियाफोरनि जिउ खहा जादों। बेजों लोगोसे आफगानिस्ताननिबो सा 20 रौनियाफोरा जोखोम जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि दासान्दि पाकिस्तान आरो आफगानिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जागोननि इसारा मोन्नाय जादों। बेबादिनो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों दि तालिबाननि सासे बुंथिगिरिया पाकिस्तानखौ उदखारि हान्जाफोरखौ थानो जायगा आरो मदद होनायनि अजद दिखांदों। पाकिस्तान आरो आफगानिस्तान तालिबाननि गेजेराव दुरान लाइनआव गिख्रंथाव गुलि गावलायनाय जाथाया जालाङो। गंनैबो हादोरनि रैखाथि बिबानगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव गुलि गावलायनाया पाकिस्तानी एयार स्ट्राइकनि उनाव जादों, जेराव इस्लामाबादआ काबुलाव थानाय पाकिस्तानी तालिबाननि थाखोमाग्रा जायगाफोरखौ नोजोर होदों। मिथिनो मोननाय जादों दि बे गुलि गावलायनाय जाथाया ओरैबायदि जादोंमोन जेब्ला आफगान आमिरातनि गुबुन हादोरारि मन्थ्रिया दिल्लीयाव दावबायफैदोंमोन। आफगानिस्ताननि बुंथिगिरि जबिहुल्लाह मुजाहिदआ फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हराव आफगान इस्लामाबादनि मिराटनि रौनियाफोर आरो पाकिस्तानी रौनियाफोरनि गेजेराव गुलि गावलायनायाव सा 58 पाकिस्तानी रौनियाफोरनि जिउ खहा जादोंमोन आरो गुबुन सा 30 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादोंमोन। बे समाव गोबां बिबांनि पाकिस्तानी हाथियारफोराबो आफगान रौनियाफोरनि आखायाव गोग्लैदों। बिथाङा बुंबावदों दि बे दावराव-दावसि जानायाव सा 20निबो बांसिन आफगान रौनियाफोरा जोखोम जादोंमोन। बिथाङा बुंबावदों आरोबाव पाकिस्ताना गावनि हायाव थानाय आइएसआइएस बायदि उदखारि हान्जाफोरनि हेंथायै गोख्रों नोजोर होआखै। मुजाहिदआ दाबि खालामबावदों दि पाकिस्तानाव उदखारिफोरखौ दोननायखौ बन्द' खालामनांगौ आरो बिसोरखौ काबुल सोरखारनि आखायाव गथायनांगौ होनना बिथाङा बुंबावो। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गलाघाट कलेज दालाय एबसुनि 13थि गोदान बोसोर बर' फरायसा बरायनाय आरो लोगो हमलायनायखौ दिनै गलाघाट नोगोराव थानाय एमएसआर हलाव सानसेनि हाबाफारिजों गाजा-गोमजायै खुंफुंनाया जालाङो। बे बर' फरायसा लोगो हमलायनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि बिरखां नार्जारि बिथाङा।
हाबाफारियावनो बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाबावो BKWAC नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिअ पि नार्जारि आरो आलासि महरै बाहागो लादों आसुनि मिरु मावफुं सोद्रोमा प्रिन्स दले बिथांमोना। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाबावो गलाघाट जिल्ला एबसुनि आफादगिरि प्रदीप बसुमतारी, बोसोनगिरि सन्जय ब्रह्म आरो लोगो गाहाय नेहाथारि सावलेन बसुमतारी बिथांमोना। 13 अक्ट'बराव फालिजानाय एबा दिनै फालिजानाय इन्टारनेशनेल अफ फेलार सानखौ फिनलेन्डआव 2010 मायथाइयाव अल मुलुगसोलोंसालिफोरनि फरायसाफोरा जागायजेनदोंमोन एबा फालिजेनदोंमोन। बेनि थांखिया जादों मानसिफोरखौ फेलेंखौ आजावना लानो आरो बिसोरखौ गिनायनि अनगायै बिसोरनिफ्राय सोलोंनो थुलुंगा होनाय। बे साना बे बाथ्रानि सायाव बोलो होयो दि गोरोन्थिफोरा जाफुंसारनाय आरो गोदान दिहुनथायनि मोनसे मिथिंगायारि बाहागो। मुलुगनाङैनो बेखौ गनायनाय जायोब्लाबो बेनि थांखि एबा फेलें जानायनि साहस खालामनोखौ गुवारै बुजिनो हायाखै, मानोना गोबां सुबुंफोरा दासिमबो फेलेंखौ जौगानाय आरो सोरजिथायनि आगाननि अनगायै गाज्रि नोजोरजों नायो। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ बुथारनाय जाथायनि सायाव स्पेशेल इनभेस्टिगेशन टीम थामहिनबा SITआ नायबिजिरगासिनो दं। सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि गेजेराव SITआ मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय मोननो हादों। खौरां मोननाय बादिब्ला SITआ अमृतप्रभा महन्तनि मबाइल फनाव रेकर्ड खालामनाय गासैबो भिडिअफोरखौ बोखांनो हादों, जेराव लैथोआव जुबिनि जोबथा बुब्लिखौ सेबखांनाय जादोंमोन। बे समावनो बे भिडिअनि गोबां स्नेपेटफोरा वेब सिरिज बायदि ससियेल मिडियायाव फोसावजाखाबायमोन, नाथाय आबुं भिडिअआ दासिमबो ओंखाराखैमोन। उनाव अमृतप्रभा महन्तनि मबाइलनिफ्राय बे भिडिअफोरखौ डिलिट खालामनाय जादोंमोन। बेखौबो मिथिनो मोननाय जादों दि SITनि सोंनाय फिननायाव अमृतप्रभाया फोरमायनाय बायदिब्ला सिद्धार्थ शर्मानि बिथोन बादियै भिडिअफोरखौ डिलिट खालामनाय जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बावैसो SITआ अमृतप्रभानि मबाइलनिफ्राय डिलिट खालामनाय आबुं भिडिअफोरखौ रिकभार खालामनो हादों आरो बे भिडिअफोरा नायबिजिरनायाव जर'खायै हेफाजाब होगोन होननानै मिजिंथिनाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।